थामनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबाय जानांगौ नोंथांमोना जोबजासिननाय एबा बुजिनाय नङा आरोना भिडिअखौहाय मा भिडिअ थ' नोंथांमोना आं फार्स्टआवनो बे भिडिअखौ एसे देखायग्रोना लानि मा बुंखौ एसे खोनासंना लाग्रोबानो जाबाय बिदिब्ला नायदो। গ্রামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক প্ৰশ্ন কৰাৰ আগতে নিজকে আপোনালোকে প্ৰশ্ন কৰক আপোনালোকৰ চৰকাৰে নাইবা আপোনালোকে যোৱা 5টা বছৰত কি ঘণ্টা কৰিছে বিটিচিত আৰু আপোনালোকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক প্ৰশ্ন কৰিব আহিছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যোৱা 17 বছৰত কি কৰিছে। মই আপোনালোকক প্ৰশ্ন কৰিছো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যোৱা 17 বছৰত কি কৰা নাই। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই এই বিটিচিখন জন্ম দিছে। এই বিটিচিখন কি আছিলে আৰু আজিৰ দিনত বিটিচিখন কি হৈছে আপোনালোকে আজি ডাঙৰ ডাঙৰ লেকচাৰ মাৰি আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যোৱা 17 বছৰত বোলে একো কৰা নাই। আপোনালোকে যোৱা 5টা বছৰত কি ঘণ্টা কৰিছে বিটিচিত। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যি কৰিছে আপোনালোকৰ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে নাইবা আপোনালোকে তাৰে 1% কাম আপোনালোকে বিটিচিত কৰিব পৰা নাই আৰু আপোনালোকে ডাঙৰ ডাঙৰ লেকচাৰ মাৰি আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কি কৰিছে। नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो मा बुंखो नेक्स्ट आरो मोनसेबाव आपडेट बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लाबानो जाबाय आरोना नोंथांमोना थ' बिदिब्ला एसे नायना लादो। এক বিটিচি গ্ৰেট এগেইন যি শ্লোগান এই শ্লোগান লৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া বিটিচি চৰকাৰলৈ আহিলে। চৰকাৰলৈ অহাৰ পিছত আমি দেখিবলৈ পাই আছো শান্তিময় বিটিচিত বিভিন্ন মেলাৰ নামত অবৈধ জুৱা মদ বাং তীৰ অশ্লীল নৃত্য এইবিলাকৰ যোগেদি দিনক দিনকে এটাকে এক্সিডেণ্ট হোৱা আমি দেখিবলৈ পাই আছো। বিভিন্ন মানুহৰ মাজত মাৰপিট হোৱা আমি দেখিবলৈ পাই আছো। বহুত যুৱক যুৱতীসকল মদ খাই ৰাস্তাত মাতলামি কৰা আমি দেখিবলৈ পাই আছো। আৰু এই আছে নেকি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ মেক বিটিচি গ্ৰেট এগেইনৰ অৰ্থ। भिडिअखौथ' नुखाबायानो नोंथांमोना नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आरोबाव दोङो नोंथांमोना बेखौबो एसे खोनासंना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लादो। बिटिआर हालामनि मानगोनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन थांनाय प्रमोद बर'नि 5 बोसोर सरकाराव इउपिपिएल दलनि लिडारफ्रा माब्लाबाबो गभर्नमेन्टनि स्किमफोरखौ लाग्रोआखैमोन सेल्फिस खालामाखैमोन। इउपिपिएल दलनि दैदेनगिरिफोरनि साननाया ओरैमोन सरकार गोदान रायजो राजाखौ सिबिग्रोनि रायजो राजायानो मोनथों रायजो राजायानो जाथों होननानै साननाय दंमोन। जुदि सरकारा 15 बोसोर 20 बोसोर जोरनायमोनब्ला जों लासै लासैनो गावनि थाखाय सानसै होननानै थांखि लानानै दंमोन आरो बिदिनो हाबा मावबाय थादोंमोन रायजोनि थाखाय। नाथाय दानि मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथांनि सरकारनि थासारिखौ नुबाय जे सोरबा इउथनि प्रेसिडेन्ट सोरबा पिसिडिसि मेम्बार दा गभर्नमेन्टनि मानसि लिडारफ्रानो दिनै 100 crore जि लाइमोनफोरनि थाखाय होनायनि खोथा दा बेखौहाय बिथांमोनासो लाग्रोगासिनो दं आरो जायखौ ससियेल मिडियायाव दा माने भाइरेल जाबाय थानायखौ नुगासिनो दं। भिडिअफोरखौथ' नुखाबायानो नोंथांमोना ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना बे भिडिअ क्लिप्सखौबो नोंथांमोना खोनासंना लानो हागोन मा बुंखो थ' बिदिब्ला बे भिडिअखौबो एसे खोनासंना लादो। जितु मैयानि दिनाव हाग्रामा सार आरो इउजि ब्रह्म सार बिसोर सानैखौ स्रें थानाय नुदों मोनसे मेलाव आरो रायज्लायनाय नुदों। दा बेखौ लानानै बिपिएफनि मानसिफ्रा बिपिएफनि आइटि सेल बिपिएफनि साबुदारफ्रा ओरैबायदि शेयार खालामगासिनो दङ ओरैबायदि माने ओरैबायदि बाख्नायदों ओरैबायदि माने मा होनबावनो आरो माने बेवहाय हाग्रामा सार बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों आरो बेयाव मिडियाफ्रा सोंदोंमोन नालाय इउजि ब्रह्मजों आरो नोंथांजों स्ट्रङै रायज्लायनाय दं बेयाव मा बुंनो सानो ओमफ्राय हाग्रामाया बुंदों हाग्रामा सारा थ' बिथाङा बुंदों बेयाव पार्टि हिसाबै नङा इन्डिभिजुवेल हिसाबै मानसिनि मानबता हिसाबै मानसिनि खाथिराव बेखौ रायज्लायनो हायो आरो भाई बेखौनो इसेबां गिदिर खामानि मावनाय बायदि शेयार खालामगासिनो आरो बेखौनो शेयार खालामगासिनो बेसेबां गिदिर खामानि मावनाय नङाथ'। दा नोंथांमोना नुबाय जेब्ला उखिल गुगैया लोमजादोंमोन उखिल गुगैया लोमजानाय समाव आसामनि सिएम मामाया थांनानै उखिल गुगैखौ नायहैलायदों रायज्लायहैलायदों अब्ला उखिल गुगैजों आरो मामाजोंथ' माने एसे गुबुन गुबुन नङा होमबा उखिल गुगैयाथ' एमएलएआ ओरैबायदि माने जावखायो सिएमखौ अब्ला बे जावजानाय मानसिया बोरै नायखो दा मानबिता हिसाबै बेखौ बयबो मावखायो बयबो माने नों हाजारखि सुथुरानो जाया मानो
राजनितिकआव थानानै नों माब्लाबा समाव लोगो मोनलायबाय बा माबा मोनसे प्रग्रामाव बेखौबो जयैनो लिंहरबाय इनभाइट खालामबाय बे समाव लोगो मोनलायबाय रायज्लायबाय दा बेखौनो बिराद गिदिर खामानि मावनाय बायदि शेयार खालामबाय थानांगौ बिनि सायाव बाख्नायबाय थानांगौ बेथ' नङा थ' माबा मोनसे गेदेर खामानि मावनायबाथ' बेखौ बिराद बाख्नायनो हागौमोन बिराद बुंनो हागौमोन बे रायज्लायनायल'सो लोगो मोनलायबाय नालाय ज' मोनसे माने जौसाङाव जिरायबाय सियाराव जिरायबाय मासियाव जिरायबाय खथा मोनसेयाव जिरायबाय रायज्लायबाय आरो बेयाव मानसि हिसाबैथ' रायज्लायखानांगोन मोजां गाज्रिखौलाय ना बेयाव पार्टिनि खोथा रायज्लायदों ना माबा मोनसे खोथा रायज्लायदों बेखौनो इसेबां शेयार खालामनांगौ जाबाय माबा मोनसे जुदि गिदिर मोजां खामानि मावदोंब्ला बेखौ शेयार खालामबाय था बारे बारे दा बे आजां गाजांखौ लानानै ओरैबायदि दुगा देगानाय माने बाख्नायनाय बेबायदिजोंलाय मा फोरमायनो सानदों रायजोफोरखौलाय जाम्बा थांनो भिडिअफोरखौथ' नुखाजोब्बायानो नोंथांमोना ओमफ्राय आं बे फोथारावहाय भिडिअ खालामनो गोनां जाबाय दिनै मानो होनबाथाय माने निउ इयारनि दामगासिनो आरोना थ' बेनिखायनो आं न'आवहाय भिडिअ खालामनो हायाखै बेनिखायनो एसे फोथारावनो भिडिअ खालामबाय आरोना थ' नोंथांमोना खोनाजोबखाबाय जानांगौ माने बे भिडिअ क्लिपफोरखौहाय थ' बेनोमोन आरोना दिनैनि आपडेट भिडिअआ नेक्स्टआव माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनलायसिगोन आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जायफ्रा चेनेल गोदान नायफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो मैयानि भिडिअखौ नायाखैबा नोंथांमोना नायहैनो हागोन आं बे डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन नोंथांमोना गासिबो थां आरो नायहैब्लानो जाबाय आरोना थ' गासिबो कमेन्ट खालाम गासिबो शेयार खालामना होबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर